खुलुमबाय लोगोफोर आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 8 सेप्तेम्बर अदालगुरि नलबारि फोथाराव दिनै मोनसे एनडिएफबि फोरनि दैदेननायाव अदालगुरि EXNDFB इउनाइटेड फरामनि दैदेननायाव मोनसे सुबुं गौमा एबा मास गेदारिं जानानै होस्रिख्रावनाय रन्जन दैमारिजों लोगोसे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आरो गुबुन गुबुन जेलाव थानाय आसामनि बायजोआव थानाय इन्डियानि बाहेरायाव थानाय बाहेरा हादराव थानाय बाहेरा हादरनि जेलाव थानाय बेबायदि सुबुंफोरनि रिलिजनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारनि सायाव दाबि दैखांनानै मोनसे होस्रिख्रावनाय मेल खुंदोंमोन आरो बे मेलनि थ्रयै आं नोंथांमोननो मोननैसो पइन्टखौ बुंनो नाजादों। बे मेलनिफ्राय जों दिनै मा बाथ्राखौ एसे रिफिखांनाय बादि मोनदों बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायनो नाजागोन। जानो हागौ आङो गासैखौबो फोरमायखानो हानाय नङा। नलबारि गेलेग्रा फोथाराव जानाय बे मास गेदारिंआव सुबुं गौमा जानानै होस्रिख्रावनाय जि मेल जि आफाद बेनिफ्राय आं मोननैसो बाथ्राखौ मिथिदों। मा बिथांमोना EXNDFB बिथांमोना जागायजेनबाय बिग्रायखांनो जागायजेनबाय, डेम'क्रेटिक भाबै बिग्रायखांनो जागायजेनबाय। बेनि उनाव आरोबाव गोबां रोखोमनि बिथांमोना बिग्रायलांसिगोन आरो दिनै अदालगुरिनिफ्राय जागायजेनबाय, लासैनो गुबुन गुबुन जिल्लायावबो जागोन। बेबायदि मास गेदारिंजों लोगोसे माब्लाबा हाइवे ब्लकेट जानो हागौ, माब्लाबा आसाम बन्द, माब्लाबा BTC बन्द, माब्लाबा रेल लामा बन्द बेबायदि जानो हागौ। स' बेबायदि बिग्रायखांनाया बा खुद्रिखांनाया जालांबाय थासिगोन रन्जन दैमारिखौ जेब्लासिम रिलिज होआ बेबायदि आं मिथिना मोनदों। लोगोसे बिथांमोना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, हम मिनिस्टार अमित शाह, आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, BTC नि गाहाय प्रमद बर', आसाम पुलिसनि DGP, लोगोसे नर्थ इस्टनि IB नि जइन्ट डाइरेक्टर बिथांमोननोबो मेम'रेन्डाम होनाय जागोन, लाइजाम हरनाय जागोन बा आर'जलाइ हरनाय जागोन जेन बिथांमोनखौ जेलनिफ्राय रिलिज होयो। गुबुन हादराव थानाय NDFB बिथांमोनखौबो माबोरै बहननानै लाबोनो हागोन बेनि थाखाय माबा मोनसे बेबस्था लायो। स' बेबायदि मेम'रेन्डाम होगोन आरो बेजों लोगोसे माखासे बाथ्राया दिनै जाखांदों। मा बे दाबिया NDFB निल' जानानै थायाखैसै। दिनै बेवहाय बर' हिसाबै गोबां जायगानिफ्राय गासै अदालगुरि जिल्लानिफ्राय बर'फोरा बाहागो लादों आरो गुबुन गुबुन जिल्लानि बर'फोराबो फैनानै बाहागो लाफैदों। बेवहाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा जेरै BPF, UPPL, कंग्रेस, BJP बा एबसु बा NDFB बेबायदि जानानै थायाखै। दिनैनि बे जथुम्माया बर' हिसाबै जादों। मानो होनबा गुबुन गुबुन जायगानि बर' सुबुंफोरा फैनानै बेवहाय जमा जाफैनायखौ जों नुदों। उननि बाथ्राया उन, नाथाय दिनैनि थासारियाव जों बे बाथ्राखौ नुदों जे बे दाबिया NDFB निल' नंलिया, गासै बर' सुबुंफोरनिनो। बे बाथ्राया रोखा जादों दि रन्जन दैमारि बिथांखौ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम रोगाथिंबाय थानायखौ NDFB बिथांमोना मोजां मोनाखै बा जोंनि बर' सुबुंफोरा मोजां मोनाखै। बिथांखौ जायगा सोलाय सोल' खालामबाय थास्लायस्लाय उदां अख्राङाव लाबोनायखौसो लुबैदों गासै बर' सुबुंफोरा, बेखौ जों बुंनो हायो। नै जों दा खोनागासिनो दं मा चिरांनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव बेवहायबो स्पेसियेल जेल बानायनानै दोनफैगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बेयाव बर' सुबुंफोरा गोजोनाखै, जों बेखौ बुजिना मोनो। मोनसे बाथ्राया रोखादि जोंनि बर' सुबुंफोरा NDFB बिथांमोनाबो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै NDFB बिथांमोनखौ जायफोर बिथांमोना जेलाव दं उइदाउट एनि क्राइटेरिया जेलनिफ्राय बरननांगौ बेखौ लुबैदों। जिहेतु BTR गोरोबथाया मोनसे गोजोन गोरोबथा, बेनिखायनो गोजोन गोरोबथा जुदि गोजोन गोरोबथा नंमारगौबा बिथांमोना जेलाव थानायनि जेबो ओंथि गैया। गोबां समाव लिडारफोरा बुंनो नागिरो मा आइन बादि होननानै आयना खालामगोन होनना बुङो। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा जे सरकारा गोसोबा, जिहेतु BTR सुक्तियाबो गोजोन गोरोबथाखा नालाय, गोसोबा सरकारा बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननो हायो। बे मोनसे पइन्टआ बे मिटिंआव दिनै रिफिखांदों होननानै आं बुंगोन। बे बाथ्रायाबो रोखा जादों दि आसाम सरकार भारत सरकारा BTR गोरोबथाखौ सनमान होआखै। जुदि बे गोजोन गोरोबथाबा, जाय गोरोबथायाव NDFBफोरा हाथियार होदों, हाथियारखौ दोनदों, हाथियार गारदों, स' जाय गोरोबथायाव हाथियार गारनाया लोब्बा दं, स' बेयो थारैनो मोनसे गोजोन गोरोबथा आरो बेखायनो सुक्तिबो लिरखानाय दं, रिलिज खालामनो नांगौ। बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनांगोन दि बिथांमोना दिनैसिम जेलनिफ्राय गवाखैबा बेवहाय जों ओरैबायदि बुंनांगोन हयथ' आसाम सरकार भारत सरकारा मा गोसो होआखै, सुक्तिखौ सनमान होआखै बा मावदोंबाबो जोबोर लासै मावदों, जे बर'नि मोजांखौ लुबैयाखै, बर'नि मोजां जानायखौ जौगानायखौ बिथांमोना गोरबोजों अनसायनो हायाखै। बेबायदि बाथ्राया दिनै नुजाथिदों होननानै आं नोंथांमोननो बुंगोन। आरो अनजालि दैमारि बिथाङा जाबायदि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बिनिफ्राय आं मोनसे बाथ्रा रोखा जे गोजोन गोरोबथानि गिबि कन्डिसना मा जानांगौ, गोजोन गोरोबथाया मा क्राइटेरिया लाना जादोंमोन। स' बेवहाय
एनडिएफबि आ मोनसे पार्टमोन। स' एनडिएफबि आ बेवहाय हाथियार दोन्दोंमोन नङा होमबा, हाथियार गथायदोंमोन। स' हाथियार गथायदोंमोनबा बिसोरखौ लानानै जिहेतु सुक्तिया जादों, बेनिखायनो बिथांमोना जुदि जेलनिफ्राय गवाबा बे गोजोन गोरोबथानि जेबो ओंथि गैया। बे बिथिङाव बिथांमोना जेलाव थानायनि जेबो ओंथि गैया। जुदि जेलावनो थानांगौ जायोबा गोरोबथा खालामनायनि उनावबो, अब्लाथ' बे गोरोबथानि जेबो ओंथियानो गैया। बै सुक्तियाव जा लिरदों, जाय सेन्टेन्सखौ लिरना होदों बेखौथ' लिराबाबो जागौमोन ना। स' बे बाथ्राया अराय सैथो। स' बिथांमोना जेलनिफ्राय गबासो बिटिसि आव सान्ति फैमारगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंना जादों। स' बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिसिनि साफ्रोम सुबुंनि गोरबोआव, बर'लेण्डनि साफ्रोम सुबुंनि गोरबोआव जुदि गोजोननाय गैयाबा डेभेलपनि खामानि मावनानै मा जानो बिटिसिआव, जेराव जों गोजोननायानो गैया, बेवहाय जों आरामसे थानो उन्दुनो मोनबाबो मा जानो जुदि आत्मायानो जुदि गोजोननाय गैया। दिनैनि बे तारिखआ मोनसे जारिमिन बर'नि थाखाय। मानो होनोबा बिटिआर गोरोबथानिफ्राय बेबादि मास गेदारिं जानानै खुद्रिसारनाय, बिग्रायखांनाय, डेम'क्रेटिक भाबै बिग्रायखांनाया बेनो गिबि बार। बिटिआर गोरोबथानि उनाव बेबायदि जों बिग्रायखांनाय नुवाखैमोन, आरो बेनो फार्स्ट टाइम। गोरोबथा जानायनि उनावबो बर'फोरा दिनै दाबि खालामनो गोनां जादों बिथांमोनखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय। स' बर'फोरा दाबि खालामाबा जेबोखौनो मोनफेराखै। स' बिनिखायनो दाबि खालामनो गोनां जादों। EXNDFB बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन। मानो होनोबा जोंनि मेन लिडारा सोरबा जेलाव थाबाय, सोरबा जिउ गोमालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा राजखान्थियाव हाबनानै माने खुगाखौ बन्द खालामनो गोनां जाबाय, लिगेलाव बाथ्रा बुंनो गोनां जाबाय, माने आयेन बादि थांनांगौ जाबाय, बुंनो गोसोआव बुंनो हालिया बा बुंनोबो गोसो गैला, मोनसे आयेननि दिरुंजों खाबथाजोबजाबाय। स' बेबायदि बिथिङाव दिनै बानसग्रा बिथांमोना गावनो सिगाङाव आवगायबोनानै मोनसे लिडारशिप रलखौ लाफैनायखौ आं धन्यबाद होयो। आंनि गोरबोनिफ्राय आं धन्यबाद होयो। मानो होनोबा जोंनियाव आरोबाव बेबायदि गोख्रों हारिनि थाखाय लिड लानो थाखाय, लिडिं खालामबोनो थाखाय मानसियानो गैया जानानै दंमोन। स' बिथांमोना लेटैबाबो ओंखारबोदों, दिनै मोजाङानो जादों। स' सम सम जोङो बारग'लांनाय लिडारफोरखौ नेबाय थायालासिनो, बिथांमोनखौ रायखुमाबाय थायालासिनो, बिथांमोना मा मावदों मावाखै बेखौ जोङो सानबाय थायालासिनो जों गोदान लिडार प्रडिउस खालामनोबो नाजानांगोन जोंनि हारिया। स' जोंनि हारिया ओरैनोबो बियाबा जेबो मोनखाया। स' जायफोरा दिरुंजों खाबथाजाबाय, रन्जन दैमारि बिथाङाबो जेलाव थानांगौ जाबाय, खुगा खेवनो हालिया, गोबां बिथांमोनाबो जेलाव थाबाय, लोगोसे प्रमद बर' बिथांमोनाबो पलिटिक्सआव हाबजोब्बाय, आरो बेबायदिनो एनडिएफबिनि गुबुन लिडार बिथांमोनाबो पलिटिक्सआव हाबजोबनानै गासैबो मा जाबाय, दिरुंजों खाबथाजोबनानै दोनजाबाय। माखासे एमएलए जाबाय, सोरबा मन्त्रि जाबाय, सब दिरुंजों खाबथानानै दोनजाजोब्बाय। स' बेबायदि बिथिङाव जों बर'फोरा दिनैनि तारिखाव बेबायदि खौसे जानानै सोरबा सासे दैदेनगिरि जानानै लिडिं खालामनाया जोबोर गनायथावना जादों। स' बिदिब्ला साबायखर।